खुलुमदों लोगोफोर नोंथांमोन साफ्रोमखौबो बे चेनेलाव फिन बरना लादों आं दिनै रायलायगोन उल्थापानि हाग्रा जोबस्रांनायनि सायाव बिनि बेहाय मा कनस्पिरेन्सि दङ सोरनि मा फावदारनाय दङ खौसा दङ बेखौ आं रायलायगोन दिनै बाथ्राया आरो बेखौ लानानै दिनै बिपिएफनि गोबां दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहाय नुजाहैदों आरो नुजाथि हैनानै बिथांमोना गोबां बाथ्रा बुंदों आं दिनै नोंथांमोननि गेजेराव आंबो नायफागोन कि दिनै नोंथांमोननि गेजेराव आं ससे भिडिअ क्लिप देखायगोन बिनि उनाव आं डिसकासन रायलायगोन आंना जुदि भुल जादोंबा नोंथांमोना आंखौ बुंनो हागोन आरो जुदि बिथांमोना जुदि भुलबा नोंथांमोना बिथांमोनखौ बुंनो हागोन बावहाय जेबो उसुबिदा गैया मानोना बुंनो हानाय बयहाबो मोनथाय दङ बयबो बुंनो हायो जे खिन्थु बाथ्राया बेसेबां जेनुइन जों बेखौ मिथिनांगोन फै अब्ला नोंथांमोनजों आंबो लोगोसे दसे भिडिअ क्लिप नायफाजनि फै अब्ला ओमफ्राय बानलु गायबाय बानलुखौबो बिसोरो एवस्रांना गालांजोब्बाय सबाय बिमा गायदों बेखौबो दानस'ना गालांजोब्बाय दखना सोरनिखौबा सावना गालांबाय सोरनिखौबा दानस'ना गालांबाय आंनिखौथ' प्लास्टिक थननानै दोनहैनायखौ बिसोरो खननानै लानानै थांदों ओमफ्राय गासै उल्थापानियावदि जोंखौ लांदों ओमफ्राय बिसोरो जोंखौ कारिगाव बाज्रुमनानै खारनो नागिरदों होनदों बे नङा आरोखि जोङो बिसमुरियावसो गावसोरनो साहा लोंखादों ओमफ्राय जोंबो गासिबो मानसिफ्रा उदै खालि गाखोबाय नालाय गारियाव ओमफ्राय गोबाला जोब्बाय आरोखि ओमफ्राय गावसोरनो ओंखारहोखादों जोङो बाज्रुमाखैबो जों खाराखैबो आरो जे जोंहा बर'आ दासिमबो थांनानै थानो थाखाय मोजां राहा गैया दासिमबो जोंहा बर' हिसाबै मोजाङै लेखा फरायनाय सुबिदा मोनाखै दै लोंनो थानो न' गैया जों बर'हा दाबो मोजां साख्रि मावनाय बेक्ति गैया बिनिखायनो जोंहा आलादा रायजोनि थाखाय आन्दलन खालामबाय थानांगौ होननानै जों उन्दै समनिफ्रायनो जों खोनाबोबाय थानाय सोरबा बुथार जानाय सोरबा रेप खालामजानाय सोरबाया न' बां सिफाय जानाय पुलिसफोरजों आन्दलन समावहाय ओके स' लोगोफोर नुबाय नङा होमबा नोंथांमोना आं भिडिअखौथ' होखाबायानो ससे नङा होमबा आंबो नोंथांनो ससे नायफाबाय बाथ्राया बेनो जोबोद मोनसे जोंनि थाखाय बियो दुखु गोनां होननांगोन जोङो आरो साननो गोनां बाथ्राबो दै दुखु गोनांल' नङा साननो गोनां बाथ्राबो थारैनो मोनसे कुइसन सिखारदों आंनि गेजेराव मानोना बेखौ लानानै मोनसे राजनितिक इस्यु जाबाय जेनेखि उल्थापानियाव दाखालिसो जेनेखि होस्रांजानाय बेखौ लानानै दिनैसिम मोनसे बे राजनितिक मोनसे माबा जाहाबबाय बाहाय बिराद मोनसे बेफोरबायदि जुदि बय गासैबो बुस्थुआव जुदि राजखान्थि भाबै जुदि हाबै जुदि हाबनानै जुदि जोंनि बिटिआर ओनसोलाव बा बिटिसि हालामाव जुदि हाग्राया जुदि दंस' जायोब्ला बिनि रेसपन्सिबिलिटिखौ सोर लागोन सरकारनि दाय नङा होमबा बियो बे हाग्रा हाबनायखौ जुदि होबथानो हायाब्ला बे सरकारनि दाय सरकारखौ दुसिगोन सोर सरकार सासन खालामनायनि समाव एसे आजां गाजां फरेस्ट दानस्राङा बे मोनसे ब्लेम फैगोन बिटिसिनि बै समाव जेनेबा हमना ला हाग्रामा मुलुगनि सासन खुंथायनि समावबो जुदि लोब लोब जुदि मानसिफ्रा फरेस्ट दानै जुदि हाग्रा सिङाव हाबनानै थाबायब्ला अब्ला बै समाव बिथाङा दाय जागोन सोर बारग' बिटिसि चिफ हाग्रामा सान दाय जागोन आरो इभेन नै रिसेन्टलि जेनिखि ट्रेन्डिं दा सोलिफुबाय थानाय जेनिखि बेवहाय जुदि दिनै जुदि प्रमद बर' दैदेननाय सरकाराव जुदि लोब लोब मानसिफ्रा जुदि हाग्रा सिफाय थादोंबा आरो मा जागोन मानसिफ्रा बयबो हाबगोन आरो नोंथांमोनहा नायबानो जाबाय थारैनो बिथांमोनहा जायफोरनाखि बिथांमोनहा दिनै बेवहाय ब्रादार लैहोर बिथाङाबो थांदों आरो बिथाङा बेवहाय गोबां बाथ्रा बुंदों बिनि बुंनाय बाथ्राफोरखौ खोनायोब्ला एसे गोसोआवबो दुखु नाङो बाथ्राया बिथाङा सैथोखौबो बुंदों आरो बिथांनि बाथ्रायावबो राजखान्थिनि बाथ्रा हाबनानै दङ नोंथांमोना एसे बुजिखादों मा होनना बुङोबा नोंगौ प्रमद बर' सारा जे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दंमोन बिथाङा 9 बोसोर 10 बोसोर आफादगिरि जादों दा बे समाव बिथाङा जेरैबायदि जाथिनि थाखाय जानजि खाफ्रानानै ओंखारदोंमोन बेखौ बुंनाय बाथ्राफ्रा गासिबो जेनुइन जोब थारजोब आं सिगाङावबो नोंथांमोननि थाखाय बुंबाय थादों कि राजनितिकआव थानायनि बाथ्राया जुदा दुलाराय बर' फरायसा आफादनि थानायाव बाथ्रा बुंनाया जुदा रावबो हाया आरो सोरबा जुदि बेक्तिया गावखौ बुंनानै लानो हायो आं एप्सआवबो बेनो राजखान्थियावबो जुदि बेनो जुदि सोरबा जुदि बेक्तिया बिदि बुंनो हानानै जुदि राजखान्थियाव ओंखारो बिनि राजखान्थिया जिर' धंस' बियो खुनु बेथा रावबो बुहुमना बे मोननो हागौ खालि बर'नि थाखाय बुहुत बर'नि बुहुत लानानै सोरबा देरहागोन नामा रावबो देरहाया बाथ्राया जाहैबाय मा बे ओनसोलाव थानाय सुबुंफ्रा बबेनिमोन लाइमुथि हालामनि होननानैथ' मोनथिखाबाय आरो बाहाय आयंमोनहाबो बाथ्रा बुंदों मादैमोनहाबो बाथ्रा बुंदों नोंथांमोना नुखाबायानो बिथांखौ जे बारजुमनो नागिरदों मानो नागिरदों होननानै मिडियायाव बुंदों माने फरेस्ट रेन्ज अफिसारा बेफोरबायदि बाथ्रा एक्सुवेलि आं ओरैबायदि खावलायो जुदि बिथांमोनहा जुदि बे जायगाखौ थारैनो जुदि मोनमारबायब्ला आं मोनसे उदाहरन होनायदों बिथांमोना जुदि गोदान हाबहैनायबा बाहाय जुदि मास मोननैल' जादोंबा दानहैनाया बाहाय जुदि बे जायगाखौ जुदि बिथांमोना जुदि मोनबाय आरो फिन आरो गुबुनाबो लामा लागोन लाया नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय
आरो रेन्जारनि बुंनाय बायदिब्ला बिसोरनि लोगोफ्रानो माखासेया दिनै गावनि जायगायाव थांफिनजोब्बाय मानोना बिथांमोना गावस्रानो जायगा दङ होननानै बुंदों आरोना माने बिथांमोना असे जायगा दंखायो खिन्थु गावसिनि जायगायाव थांफिनजोब्बाय नाथाय बिथांमोना दिनै गुबुन हाबनायखाय जानो हागौ बिथांमोनाबो बे आयं मादैमोनाबो माने गुबुना हाबनानै बे ओनसोलाव जायगा लाफैजोब्बाय नालाय स' बिथांमोनाबो मोनगोन खोमा साननानै बिथांमोनाबो बेयाव थाफैदों आश्रय लाफैदों अके हयथ' बिथांमोननोबो सोरबा थुलुंगा होदों हयथ' बिथांमोननिबो दा माने सोरबा बार होदों खिन्थु दायया रायजो राजा बिथांमोननि थाखाय नङा जानो हागौ बै आयंमोननि मादैमोननि थाखाय दाय नङा जानो हागौ खिन्थु बिसोरखौ सोरबा माबा होदों बार सोना होदों आरो खोनादोंबो आङो बाहाय माखासे फैसा लादों सोरबा 3000 5000 बेफोर देवानिबो दं होननायबो बे बाथ्रायाबो नंखायद्राय नङा नंखायद्राय नङा मानोना बे सरलपारा हालामावनो जोंनि न'खरनि मानसि दंहैयो सरलपारा ओनसोलावनो जोंनि न'खरनि मानसि दंहैयो बिथांमोनानो मिथिगौ डिटेल बाथ्राखौ अब्ला नोंथांमोना बुंदो आरो दिनैनि थारिखआव बिथांमोना बुंनाय बायदिब्ला बेयो राजनितिनि मोनसे गेमसो जादों गेम गेलेदों सोरबा थुनानै होग्रा सोरबा होबथाग्रा बे आरो जेनेबा दाखालिनि खोथा बिथांमोन बे मादैमोनखौ होखांहैबाय मादैमोननि दाय गैयामोन बिथांमोनखौ सोरबा थुदों नङा होमबा दुखुआ बेनो जेरै जायनिखौ जोंनि हारा बिफानि EM रनजित बसुमतारिया केस होनो नागिरदों जाय बिथांमोना कल रायलायदों कल रेकर्डिंआबो दिनै आउट जाबाय दा बेफोरखौ लानानै केस होनायनि बाथ्रा बुंदों नोंथांमोनाबो नुखाबाय दा आंनि बुंनांगौ खारना मा आजां गाजां जाखासेयावबो आं बे भिडिअखौ मानो बानायदों आं बे भिडिअखौ मानो बानायनो बादै जाना फैखो बाथ्राया बिसि जागोन नङा मा लोगोफोर स' आं गिनाय फैदों थारमाने जोंनि BTC ओनसोलावहाय हाग्रा जोबस्रांमारगोन नामा मोनसेथ' रायमना नेसनेल पार्क जानाय लोगो लोगो दिनै रैखाथि जाबाय आरो जुदि बे सरलपारा ओनसोलखौबो जुदि चिरां रिफु ओनसोलखौबो जुदि सरलपारा चिरां रिफु ओनसोल बे ओनसोलखौबो जुदि जों माबा मोनसे वाइल्ड लाइफ खालामनानै जुदि बेखौ जुदि होबथायाब्ला खुनु प्राणी राव बेखौ होबथानो हाया आरो बेखौ मा खालामगोन बे बुस्थुआ जोबलांगोन आरो बिथांमोन बै मादैमोन आयंमोनहा बुंनाय बायदिब्ला बे ओनसोलखौ गुबुन जाथिफ्रा माने गुबुन जाथि माहारिफोरखौ जुदि हाबहोयोब्ला बिथांमोना दखल खालामगासिनो दङ खिन्थु बिथांमोनखौ जेबो होखाराखै इभिक्सन खालामाखै अब्ला जोंखौल' मानो खालामदों होननाय बाथ्राया जुदि जेनुइन नामा बेबो मोनसे साननो गोनां जागोन आरो नोंथांमोना आंनो जुदि भिडिअखौ मोनोबा हरदो बिथां माने बर'नि अनगायै गुबुन जाथिफोरखौ होस्रांनाय बेफोरबायदि इभिक्सन खालामनाय नोंथांमोनाव माने भिडिअ दंबायबायो नामा भिडिअ दङब्ला आंनो हरनो हागोन बे आरो खिन्थु आं दिनैसिमबो आंनि नोजोराव गोलैसनाखै बे आरो खिन्थु आं दुखु मोनदों दिनै बे भिडिअ बानायनायनि उद्देश्यआ बेनो लोगोफोर खारन जोंनि गेजेराव फिसा इसु जानानै जुदि राजखान्थिनि बाथ्रा लानानै बाथ्रा बुंलायदों आरो बुहुत माबा जाबाय दिनै नोंगौ BPF निफ्राय थांनानै बिथांमोनाहाय रेसन हैदों मोजांनि बाथ्रा आं मस्ट वेलकाम खालामो खिन्थु बुस्थुआ बेसेबां जेनुइन मार बिथांमोना मास मोनसे थाहैमारदों बेखौ बुजिनांगौ दङ नायनांगौ दं बिथांमोना जुदि बाहाय बोसोरसे थाहैदों होननानै बुंदों बोसोरसे थाहैदोंब्ला बै ओनसोलाव जुदि बोसोरसे थाहैमानायबा बोसोरसेनि गेजेराव मा बिफां लाइफां गायना लादों बिथांमोना बेखौबो मिथिगोन बिफां लाइफां थांदोंना थाङाखै माबोरै अबस्थायाव दं जों बेखौ बुजिनो हागोन खिन्थु दिनैनि थारिखआव बुंनाय बायदिबा बियो 1.5 मास बा मास मोनसेल' जादों होननानै आं मिथिनो मोनदों बिथांमोना हाबफैनाया आरो बिथांमोननि ग्रुप माखासेफ्रा थांबाय आरो माखासे दंबावो दा बे बाथ्राखौ आं मिथिनो मोनदों बाय फन जेब्लानाखि आं रेन्जारजों रायलायदों अब्ला आरो आं बेखिनियावसो बुंगासिनो दङ बावहाय आं सोरनिबा सासे दाय होनो नागिराखै मानो होनना बुंदोंब्ला आं लुबैयो हाग्राया सेफटि जानांगौ आरो हाग्रा रैखाथि खालामनांगौनि फुल रेसपन्सिबिलिटिया फरेस्टनि दायथ' फरेस्टआ बबेबा खदब खन्दा गोलैबाबो बिथांमोना इभेक्सन खालामनानै मा होनो डिउटियाव थांनो मोना बे नङा बिथांमोना डिउटियाव थांनानै बबेबा हारा दानायखाय होनोबा थांनानै बिथांमोना होबथाहैखानांगोन बे बिथांमोननि कर्तब्य बिथांमोननि मावनांगौ बिबानानो बेनो बिथांमोना मा खदब खन्दाजों लोब्बा गैया बे आरो बाथ्राया स' बिनिखायनो बिथांमोना डिपार्टमेन्टनिफ्राय थांनानै बाहा बिफां दानफायनानै माने दंफां लद होगासिनो दङ बाहा हाग्रा एवखुमागासिनो दङ स' बेखौ नोजोर होनांगौआ डिपार्टमेन्टनि दायथ' आरो बिनि थाखायनो दिनै प्रमद बर'नि बाहाय गोबां मुं फैदों ब्रादार लैहोर लैहोर बिथाङाबो प्रमद बर'नि गोबां मुं लादों बाहाय मानोना बे समाव जोङो जेब्लानाखि बिटिआरनि प्रमद बर'आ सिफ जादोंमोन अब्ला जों इसोर बायदि सानदोंमोन इसोर भगबानानो सिफ जाबाय होननानै साननानै लादोंमोन होननानै बाथ्रा बिथाङाबो बुंदों नोंगौ बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि समाव मावनाय समाव फैबाय आरो दिनै नाथाय बिथांमोना दिनै एक मोनसे सिंगल पार्टिजों माने सरकारखौ सालायनो हादिया जानो हागौ बाहाय बिराद गेना गोरोन्थि जालांबाय बाहाय आरो बे सिंगल पार्टिजों देरहानो हायैनि उद्देश्य एबा दा बिनि दायनिगिरियानो जों नों आं रायजो राजाफ्रानो जुदि नों आं रायजो राजाफ्रा जुदि प्रमद बर'खौ अननानै जुदि भट होनायमोनब्ला गासिबो देरहाजोबगौमोन मानो देरहायाखै होमबा जोंनि गेजेराव खावनैयानो दंखायो
नंगौना नङा स' जेरै BPF जेबो सापर्टार माखासे दङ UPPL नि सापर्टार माखासेफोर दङ स' बेनिखायनो देरहायाखै अब्ला दिनैसिम बिथांमोना सिंगल बिथांमोननो जुदि सिंगल सरकारानो सुजुगखौनो होखायाखिसै अब्ला बिथांमोनहालाय बोरैथो मावनो हागोन प्रमद बर'आलाय बोरै गावनि साननाय बायदि मावनो हाबावगोन BJP थाबाय GSP थाबाय UPPL थाबाय बोरै हाबावगोन बाथ्राया बेनोना आरो दिनै नोंथांमोनाव नुखादों ससियेल मिडियाआवहाय खिन्थु दिनैनि थारिखआव आङो जेबो बुंनाय नङा आफ्टार MP इलेक्सन रिजाल्टनि उनाव नोंथांमोननो मोनसे एकदमबारे स्पेसियेल भिडिअ लाना फैगासिनो दङ आङो MP इलेक्सन जोबनायनि उनाव नोंथांमोननि गेजेराव आं स्पेसियेल मोनसे भिडिअ लाना फैगोन बे भिडिअखौ नोंथांमोना नायबा बुजिनो मोनगोन मिथिनो मोनगोन आरो आं बे बाथ्राखौ दिनै बुंथ'वा मानोना बे बाथ्राफ्रा आंनाव फैजोब्बाय दा बिनिखायनो आं नोंथांमोननो स्पेसियेल मोनसे भिडिअ होनो थांगासिनो दङ नोंथांमोना नेनानै था आरो नायनो लुगैदोंबा आंनि चेनेलजों नोंथांमोना नांथाबनानै थानो हागोन आरो जुदि जायफोरनाखि आंखौ नायनो बायो आंनि सायाव बिर'धिता दङ नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाबाबो जागोन बे आरोखि थेंक इउ